दिनै कसिगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेवलां मेल बिथांमोननि जथुम्माजों सोमोन्दो लाखिनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफानो मोननानै आं जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों। मानो गोजोनग्लायनाय मोनदों होनोब्ला बे हाबाफारिया जे रायजो राजानि जथेस्थ' अनसायनाय मोनदों। रायजो राजानि मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों फैबाय थानाय समाव खामानि मावलांनो दख'रा आफादा गोबांथार बेवहाय माने थांखि लादों। बे बाथ्राखौ जोङो दिनै मिथिनो मोनबाय। कसिगाव ओनसोल होनोबा दिनै नैबे ओनसोला माने हाग्रा ओनसोलब्लाबो बेवहाय नाथाय 2006 फरेस्ट रुल्स एक्ट बायदियै हा पाट्टा जे मोननांगौ बेखौ जोंनि मोनथावना मानसिफोरा मोनफुंजोबनो हायाखै। दिनै बे बाथ्राखौबो लानानै गेवलां मेलनि गेजेरजों जोङो सावरायनाय जादों रायजो राजाफोरजों आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकार बा बिटिसि सरकारखौ जोङो नारसिनबाय थादों आरो बियो जोंनि 2006 फरेस्ट रुल्स एक्ट आयेन थासेयावबो जे हा पाट्टा मोनाखै बेनि थाखाय बे खामानिखौ मावफुंथारनांगौनि नोजोर आरो थांखिजों बिटिआर गोरोबथायावबो जोङो बेखौ दफा हिसाबै लानानै फैनाय जादों। बे हिसाबैनो सनितपुरावबो दाखालि हा पाट्टा होलांबाय आरो जों नुदों बिटिसि सरकाराबो मैया बाक्सायाव हा पाट्टा होनायनि मोनसे हाबाफारि जागायजेनदों होननाय जोङो बेखौ नुदों। जागायजेननाय माने आगुआवबो होखांबाय बिथांमोना। जोङो लुबैदों जे थाबैनो बिथांमोना मोनबावना गोनां माने न'खरफोरनो हा पाट्टाखौ होयो आरो हानि जेंनाखौ माने समाधान खालामनानै होयो। आं बेखिनि बाथ्राखौ दिनैनि बे गेवलां मेलनि गेजेरजों आङो सरकारनिसिम आङो दाबि दैखांहरदों आरो आङो खावलायहरदों। लोगोसे बे ओनसोला जोबोद माने मिथिंगाजों समायना रमायना बुंफबनाय बर' गामि। बे ओनसोला आबाद बिथिंथिं माने जौगानो हानायनि गोबां माने खाबु दङ। बे ओनसोलाव गोबां बेबायदि आबाद बिथिंजों जौगानायनि खाबुआ जिहेथु राहाया दङ। बेहाय आबाद बिफाननिफ्राय बा एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय जथेस्थ' जोङो बेवहाय माने हाबा मावनो गोनां दङ। दिनै सरकारि भाबैबो डिपार्टमेन्ट भाबैबो आरो जों हिसाबै जों जिखिनि एवारनेस जोङो लानायनि बाथ्रा बेखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो नाजागोन। लोगोसे जोंना रायमना नेसनेल पार्क बियो नांजाबनाय बियो मोनसे ओनसोल जाहैबाय। दा बेवहाय फैबाय थानाय समाव बे नेसनेल पार्क जानाय लोगो लोगो बेवहाय टुरिस्टफोरा दावबायफैगोन। टुरिस्टफोर दावबायफैनाय लोगो लोगो नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरा बेवहाय माने जब जेनेरेट जिथु जासिगोन बिनि मोनसे एडभान्टेज बा स्कपा दङ। बिनि थाखाय आगथियाखे जोंनि नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जोङो बोरै सांग्रां खालामनो बे बिथिङै जोङो दिनै रायजो राजाफोरजोंबो जोङो सावरायनाय जादों आरो जों मिथिदों जे रायजो राजाफ्रा बे बिथिङै गोबां माने बाथ्रा मिथिनो लुबैदों आरो खाबुखौ लानो थाखाय सोरनिबा मोनसे लामा दिन्थिनाय दिनै बिथांमोना हास्थायदों बेखिनि बाथ्रा। लोगोसे दिनैनि बे गेवलां मेलनि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरनो बेखौनो मिथिहोदों जे गोरोबथायाव थानाय दफाफोरा मा दिनै मावफुंजाखो आरो मा मावफुंजाबावनो आद्रा दङ बे बाथ्राफोरखौ बुंदों आरो फैबाय थानाय समाव आद्रा थाबावनाय दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो ज' रायजो राजा बा सिगनेटरि अर्गेनाइजेसनफोर जोङो खामानि मावलांनो थाखाय जोङो जिहेथु जुजिबाय थादों बे बाथ्राफोरखौ जोङो खौरां हिसाबै रायजो राजाफोरनो जोङो मिथिहोनाय जादों। बेखिनि स्कुटि आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।